back to my YouTube channel लोगोफोर from क'क्राझार BU माने Bodoland University लोगोफोर ओके तो माने लोगोफोर दिनै माने जोंनि Bodoland University आव माने जोंनि Varcity weekनि last day लोगोफोर स' बिनि थाखायनो दायो जोङो रेलियाव थांगासिनो जोंनिया जाबाय जिअग्राफि डिपार्टमेन्ट ओमफ्राय जोंनिया माबाया जाबाय खेराइ आरोना जोंनिया माने खेराइखौ जोंनिया देखायनांगोन दै ओमफ्राय गुबुननिया बिदिनो जागोन सोरनिबा हाबा देखायनांगोन मा देखायनांगोन जोंनिया लोगो हासुगासिनो थ' लोगोफोर दायो जोंनि फुरा ड्रेस आप जाजोब्बाय सिख्लाफोर दङ मोजां क'क्राझारनि सिख्लाफोर देखायगासिनो गासिबो दे थ' इन्टारेस्टेड बा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बोरै माने Varsity weekखौ लोगोफोर बोरै फालिनाय जायो थ' गासिखौबो देखायलांगासिनो दे थ' इन्टारेस्टेड बा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय अके थ' दायो थ' लोगोफोर नैबेनो जाबाय जोंनि जिअग्राफि डिपार्टमेन्टआ नै फुरा रेडि गासिबो सिख्लाफोर सेंग्राफोर रेडि First time ekporni be जाबाय PhD डिपार्टमेन्ट आरोना माने बिसनिया देखायनाया जाबाय माने नांगोल खदाल माने नै जोंनिया नै BTS BTS फाग्लि थ' नै लोगोफोर गासैबो डिपार्टमेन्ट आलदा माने दिनै देखायगोन हारिमुफोरखौ ओमफ्राय नैबे जाबाय लोगोफोर बड' डिपार्टमेन्ट दै माने बिसनियाबा मा देखायो सोरबा खैना जागोन मा जागोन दा जोंनिया प्रेक्टिस सोलिगासिनो प्रेक्टिस इसोरनिफ्राय नै जोंनिया क'क्राझारनि समायना सिख्लाफोरा नै बाहाय समायना जोंनिया नैबे सेकेन्ड नै लोगोफोर मेकआप लागासिनो दै माने बहुत मोजां सिख्ला दङ ना उपाय गैया लायाबा नायजानो रावबो नाया आरो बिसोरबो नायाबा जाबा लायाबो काले से नहीं मिलते हैं ना आज मिलेगा शायद तो लोगोफोर दायो जोंनिया माने रेलिया स्टार्ट जाबाय ओमफ्राय नै आंजों लोगोसे दाफानाय जोंनिया सिफुङा नै जोंनिया लोगोफोर नै माने लोगोफोर आं दायो माने बारा भिडिअ बनायनो हायाबो जानानै दे मानोना आं दायो सिफुं दामगोन ना थ' बेसांयै देखानोसै This video is sponsored by Texel तो लोगोफोर टेक्सेला मोनसे बहुत ही पपुलार गेम दै लोगोफोर इन्डियानि माने लोगोफोर बेयाव माने नोंथांनि आइस प्रेडिक्सन आरो IQ लेभेला लोगोफोर एसे हाई लेभेल बा नोंथांनि थाखायनो बे गेमा लोगोफोर माने नोंथाङा बेयाव बहुत आर्न खालामनो हागोन दै बे लोगोफोर माने बेयाव मेन खोथायानो जाबाय लोगोफोर बेयाव माने नोंथाङा 10 टाका फैसा होदोंब्ला नोंथाङा 90 टाका जितिनो हागोन लोगोफोर माने 1 गुन नङा 2 गुन नङा माने 9 गुन लोगोफोर 9 गुन नोंथाङा फैसा आर्न खालामनो हागोन आरो माने ओमफ्राय आरो बेयाव लोगोफोर नोंथाङा गासिबो रियेल माने मोनगोन दे ओमफ्राय आरो बेखौ नोंथाङा माने फेसबुकनि जोहैजोबो माने बेखौ लगइन खालामनो हागोन लोगोफोर थ' लोगोफोर जाय इन्टारेस्टेड माने थाबैनो डाउनलड खालामबानो जाबाय लोगोफोर माने डिसक्रिपसनाव दङ लिंकआ थ' लोगोफोर नै माने गुबुन माने हारिफ्रा लोगोफोर बेलेग गावनि ट्रेडिसनखौ देखायदों आरो ना माने सोरबा नै गावनि ट्रेडिसनखौ लोगोफोर सोरबा खेराइ सोरबा खैना जादों सोरबा लोगोफोर हिन्जाव लायनो थांदों सोरबा बिदिनो बोराय बुरि लोगोफोर गासिबो दङ आरो ना नै बड'लेण्ड इउनिभारसिटि ओमफ्राय लोगोफोरनियाव दङ जोंहा माने बर'नि धोरोम बाथौखौ देखायदों बिसोरो लोगोफोर नैबे जाबाय जोंनि डिपार्टमेन्ट ओमफ्राय ब्र' नोंसिना नैबे माने सावगारिजों माने मा देखायनो नागिरदों जेनेबा उन्दै समायाव जेनेबा मा होनो माबा डाक्टर दङ नामा माबा जोंना डाक्टरा मानि थाखाय बियो आदसा माने बोराय बुरिया मा जेनेबा सल' खिन्थादों आरो ना